हालादल जोंनि गामिया बोसोरफ्रामबो दिनै 31 तारिखआव 31 जिथु डिसेम्बर बेवहाय जोङो नाखौ हमनानै जिथु गामियाव राननानै जायो आरो बेनिफ्राय जिथु ना एसे आग्लायनायखौ जोङो खाथि खाला ओनसोलनि मानसिफोरनो जोङो जाय बायनानै लांग्रा फैयोबा जोङो फानहरनाय जायो आरोखि बेखौ जोङो दिनै 31 तारिख आरो गाबोन 1 तारिख जिथु जानुवारि बे 1 तारिखसिम जों साननैनि थाखाय 250 थाखा पार केजि बेवहाय जोङो फाननो होननानै थांखि थि खालामदों आरो बेबादिनो जों फानबाय थादों आरो दा बेखिनियानो मा नाखौ नाया ओरैनो जों बे सिलभार ओमफ्राय कमन काट ओमफ्राय राजकाप बेखिनि बेफोरो ओमफ्राय बाखि फिसा फिसौ ओमफ्राय माखासे नेचारेल ना दङ बे नेचारेल नाखौबो जोङो माखासे एसे रेट दङ बे रेटजों जोङो फानहरनाय जायो आरो बे फुख्रिखौ माबोरै सामलायो नोंथांमोना गामियारि बेखौ जोङो हालादल गामिया जों मोनसे कमिटि दं थुलुंगाफुरि फुख्रि होननानै मोनसे नाम दङ हालादल गामिया बे रायजोयैनो बेवहाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ओमफ्राय बेवहाय मेनेजिं कमिटि दङ बेहाय जोङो सामलायगासिनो बे हालादल गामिया बोसोरफ्रामबो दिनैसो प्रथमबार हमजेनदों दिनै बे बोसोरनि थाखाय दिनै प्रथमबार 31 डिसेम्बराव बेनिफ्राय जोङो बे नाया बेसेबांसिम थागोन बेखिनिसिम हमजानायखिनिखौ जों हमनानै फानहरो आरोखि ना फुवान दोननाय जायो नामा ना फुवान बोसोराव ना फुवान दोनो बोसोराव बिदिनो 6-7 कुइन्टेलसो बिदिनो ना फुवान दोनो जोङो बोसोरफ्रामबो ओमफ्राय बेसेबांसो केजि माने कुइन्टेल हिसाबै जों 6-7 कुइन्टेलसो बिदिनो ना दोनो जों बोसोराव बेसेबांसो बिघा दङ बे बिघाया जोंहा 50 बिघा दङ बेहाय जोंहा बेनि थाखाय जोंहा फाट्टाबो दङ बिनि जोङो गभर्नमेन्टनो जोङो रेभिनिउबो होयो टेक्स होयो फाट्टा होयो बे प्रफिटनि खेथ्रआव माबायदि प्रफिटआ जोंहा ओरैनो बेखिनि रेटआ जोंहा दिनै साननैनि अनगायैबो गाबोन समफोरनिफ्राय जोंहा रेटआ आलादा जायो माखासे जोङो फायखारियैनो जोङो कन्टेक्ट बादि थिखा बादि होयो फायखारिफ्रा जोंनिफ्राय बेबादिनो 250 बे रेटआवनो जों हमनानै लाङो ओमफ्राय बिथांमोना मा रेटआव फानहैयो जोंथ' मिथिया आरोखि बे बाजार रेट हिसाबै बिथांमोना फानहैयो जोङो बोसोराव बिदिनो 4-5 लाखसो बिदिनो खामायो आरोखि बोसोराव प्रफिट जायो जोंनि हालादल गामियाव बिनि गेजेरावबो जोंहा खरसा दङ माखासे जोङो रायजो राजाफ्रा गामिफ्राथ' जोङो डिउटि नेनो हाया माखासे जोङो माबायो सकेदार बादि दोनो सकेदारानो दोनो जोङो बोसोराव बिदिनो खरसा जायो सकेदार दोननायाव मास मोननैनि थाखाय जोङो दोनो माबाखौ ना हमनाय टाइमाव सकेदारखौ दा बेवहाय जोंहा खरसा दङ माखासे ना फुवान होनाय बेयाव खरसा दङ दिनै बोखांजेनबाय नाखौ नोंथांमोना दिनैनि उनाव जायखिजाया समाव ना लांफैबा बेयाव मोनगोन निस्सय बे फायखारिफोरनियाव मोनगोन आरो फायखारिफोरनो जों रायजोआथ' हमनानै हरनो हाया जों फायखारिफोरनो थिखा होयो आरो बे फायखारिफ्रा हमनानै माबागोन आरोखि फानहरगोन बिथांमोना फायखारिफ्रा हमनानै नाया बेसेबां केजिसिम देरदों दाथ' दिनै नुनो मोन्दों दा 5 केजिसो जानाय नुनो मोन्दों दा हमनानै मोनबाय 5 केजिसो जादों निस्सय बेनिफ्राय हयथ' गिदिरसिनबो थानो हागौ जों मोनथ'वाखै जायखिजाया रोखोमनि नाखौनो फिसिनाय जायो जायखिजाया रोखोमनि नाखौनो जों बे हगारो मिसल आरो माखासे नेचारेल नायाबो दंखायो जोंनाव ना फिथिख्रि ना थेंगोना बेफोरबायदि जिहेथु जोंनि ओनसोलाव मा नाखौ मोनो बे नेचारेल नायाबो दं आरो माखासे जों आदार महरै जोङो देग्लाय फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय अननाय मोनदों फिसारि डिपार्टमेन्टनो जोंनो ना दाना होफैदों ओमफ्राय लोगोसे फिसारि डिपार्टमेन्टआ जोंनो ना फावनाबो होफैदों बे ओमफ्राय माखासे ना फुवानखौ एसे बेंख'नानै दोननो थाखाय मुसारिबो हरदों बिथांमोना बे फिसारि डिपार्टमेन्टआ ओमफ्राय नाया जेब्ला एसे देरो होमब्ला जों बे नेचारेल गेवलाङै बेहाय हगारनाय जायो आरोखि ना फावनाखौ एसे खम रेटआव फानदों खम रेटआव फाननाया बेनो उद्देश्यआ जों जिहेथु बोसोराव खनसे जोङो नाखौ गामियानो जायो नालाय ओमफ्राय गामिनि खाथि खालानो थागिबिफोरनि थाखाय जोङो नाखौ खम रेटआवनो बे साननैनि थाखाय जोङो फाननाय जादों बे खम रेटआव फाननाया खम रेट माने दिनै जों 250नि थाखाय होदों नालाय बे 250आ खोब जोंजों लोगोसे खाथि खालानि मानसिफ्राबो जाहाथे गोरोबनानै थानो हायो बेनि थाखाय आरोखि जोंखौल' नङाबा नाखौ एफा बोसोराव मोनबाय थायो हालादल गामिया होननानै हयथ' जोंखौबो मेगनबो सावायबायगोन नामा बिदि साननानै जोङो साननैनि थाखाय खम रेटआव जोङो नाखौ फाननाय जायो आरो बे उद्देश्यआ निस्सय फैगोन जोंहाथ' जोंनिया लामा खाथि नालाय हालादल फुख्रि थुलुंगाफुरि फुख्रिया निस्सय बेजों थांलाय फैलाय खालामग्रा मानसिया माबानानै ना हमनायखौ नुनानै बिथांमोनाबो बायना लाङो जों बिथांमोननि थाखायबो जोङो 250 रेटआवनो फानहरनाय जायो आरो जायफोर ना बायनो बा जानो गोसो बिथांमोननिसिम माबाफोर खावलायगोन नामा औ निस्सय खावलायगोन बिथांमोना जायफोरनाखि क'क्राझार बे ओनसोलाव थानाय थागिबि सुबुंफोरा जिहेतु हालादल गामिनि जिहेतु फुख्रि बिथांमोना थांलाय फैलाय खालामनानै नुलाङो आरो बिथांमोना निस्सय दिनै आरो गाबोननि समाव खम रेटआवनो नाखौ
मोननो हागोन आरो बिनिफ्राय 3 थारिख 4 थारिखआव उनावहाय नाया दामा बारायगोन बे समाव बिथांमोना जुदि नाखौ जुदि बायनानै जुदि जाफैनो गोसो दङबा बिसोर जाफैनो हागोन आरो जोंनि गामियाव।